नै रायजोफोर जाना preambosनि ओंखामफ्रा नै रानग्राफ्रा नै बिसोरनो नै सिख्लाफ्राबो नै हायहांबाय नै ओमफ्राय खेरखाखौ लाबोआखिसै नै दे हायना हो नैबे लाब्रा नै बेदराय नै जाय फाराफारि ओंखाम रानसिगोन नै सिख्लाफ्रा नैबेबो सिख्लासोदां मोखाङाव नुवाखिसै माथो आं नै जोंना आसारा बे दालि नै हा बिथै preambosनि नै रायजोफोर गालुबि दे नै बेदर रानदों ओंखाम रानदों फारि दै बास दे मोजां जालै सार नै मोजां जादै खोनाबाय ओइ बोसोराव खनसेल' मोनजायो मोजां जा preambosखौहाय क्रिसमासनि नामाव नै जबनो मोजां जादों दै preambos रायजोफोर बोसोर गोदाननिब्रा खनसेल'सो ना रायजोआव ज' ओंखाम मोनजानाया खनसेल'सो जायो नालाय ओंखायनो फटक लानांगौ बयजोंबो माने मिलायलायनाय अनलायलायनाय जानाय होनना बुङो बेखौहाय preambos थादोंब्रा नै गासिखौबो लाबाय नै बेदरखौनो मोनाखै माथो नोंलाय आंनि सुटियाव खैदिन कर्स जोब्बाय दे जोंनिया एग्जाम दं नामा दिनै जोंनिया गोथाव ना preambosनि ओंखाम नोंना मेगना मा जाखो ओइ बेदर मोनाखै नोङो जायगा मोनबावाखै आयु दसेखौ नेनो हाला नोङो मोजां जालै सेंग्राफोर दै खाथियाव लाफैबायलै नोंखौ मोजां जादे जेबो नङाब्रा बयखौबो लानांगौ ना गोदान बोसोराव माने preambos नालाय अनलायलायनाय जानाय नालाय ज' बयबो मोनजाजोबनांगौ आरो नै रायजोफ्रा जागासिनो दं माखासे जाबावाखै दंबावो हनै दासो फैलाजोबदों नै गाहायावबो जादों नै मानसिफ्रा मोनजायाखैमोन माथो बेदरखौनो ओइ माथो बोरै बेदरा बोरै दासो माथो मोजां जाब्रा बिदि सिदा जिराय मोनजाबायना आंखौ लानाङा खामायगोन मालायखौ भिडिअ देखायगोन बियो